हेलो गाइस गुड मर्निं आं फैलायबाय नै आरोबाव नै जों बयबो साइकेलजों पान्जाबनिफ्राय आसामसिम थांनो थाखाय दावगालांनाय जाबाय। दा जों माला मोनहैयो जों दा जेबो अनुमानानो गैया। नै बोरायबो दङ, सेंग्राबो दङ, गथ'बो दङ। जों माने बयबो थांनायनि टारगेट लाबाय आरो दा माब्ला मोनहैयो दा बुंनो हाया। नै जोङो बाक्सानि दङ, ओमफ्राय बिथिं सनितपुर डिस्ट्रिक्टनि दङ आरो बिथिं बरमानिबो दङ। नै जों टटेलि 21 जन दङ, 21 साइकेलजोंनो मैयानो ओंखारदों, मैयानि 4टा बाजियाव फैदों जोङो। दा माब्ला मोनहैयो मिथिया। गाइस हाजासे मदद खालामना होदो आसाम सरकारनो एसे मोनहैनाय बायदि, जाहाथे जोंखौ अबावबाफोर पुलिसफोरा हमोबा जाहाथे जोंखौ सापर्ट मोनो। बेफोरबायदियै जों आसाम सरकारा जोंनि थाखाय गारि होआखै, जोङो जेबो दुखु नाङाखै। नाथाय जोङो साइकेलजोंनो थांनो होननानै बयबो थिरांथा खाबाय। होमबाबो जों आसाम सरकारखौ नेवसियाखै, माने आसाम सरकाराथ' हाजासे मदद खालामदों। जि जायगायाव बहुत मानसि फासिना दङ बेफोरबायदि जायगायावथ' जेनेबा ट्रेन हरदों। दा जों बे पान्जाब एरियायाव बारा मानसि गैयामोन, बेनिखायनो जोंनि थाखाय जानो हागौ ट्रेनखौ हराखै। नाथाय होमबाबो जों आसाम सरकारनिसिम जेबो दुखु गैया, खालि बास जोंनि थाखाय एसेल' हेल्प खालामना होदों। जों जाहाथे पुलिसफोरजों माजोंबा हमजायोबा एसे हेल्प मोनबानो जों माने जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो आसाम सरकारखौ थेंक्स होनगौमोन आरो थेंक इउ, गोरबो गोसोनिफ्राय थेंक इउ होनना बुंगौमोन। नै लोगोफोर, बेयो जाबाय नेसनेल हाइवे 4 लाइन। दा जों बिथिंसो थांनाय जायो ना बबेथिंबा गामिनि लामा हमनाय जायो जोंबो मिथिया दायो। नाथाय हाजासे इनि मानसिफोरा बयबो हेल्प खालामदों। नाथाय बेफोरबायदिनो बयबो जुदि हेल्प खालामलाङोबा जों माने गुरैयै आसामसिम मोनहैगौमोन आरो सहसै। hey गाइस, बेटारिफोराबो मोजाङै चार्ज गैला, बेनिखायनो लाइभखौबो ससेल' हगारनाय जादों। दाबो बेटारियानो चार्ज गैला आंना, बेनिखायनो बेटारिनिबो बहुत प्रब्लेम। हाजासे शेयार खालामना हो, जाहाथे आसामनि खना खनानि मानसिफोरानो बयबो नुयो। होमबासो भाइरेल जानानै जेनेबा जोंना दाङ'रिया हेमन्त बिश्व शर्मायाबो नुथोंसै, माबाफोर सहाय खालामनो हानाय बायदि।